Good morning and welcome back to the channel. So लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं दिनै फिसा ब्लग लाबोलायबाय दा माने भिडिअ बानायनो टाइमखौनो मोनाखै आं न'आवबो लोमजालु साजालु जाबाय थादोंना ओमफ्राय आरो दिनैबो नै सैमायाबो लोमजालायबाय मैयानिफ्रायनो लोमजादों ओमफ्राय मैया माने माबाया बन्दमोन भेटेनारिया बन्दमोन आं थांबा ओमफ्राय फार्मासिनिफ्राय आं एसे मुलि लानानै फैदोंमोन बेखौ जाहोनानै एसे मोजां मोनदोंमोन आरो ओमफ्राय नै दा मोनानिफ्रायनो ओंखामबो जाया माबो जाया दा बिदि जाबाय आरो बिराद दुरबल जाबाय नै ओमफ्राय दाखोरबारियावसो उन्दुनानै दङ ओमफ्राय दा मैया लाबोनाय मुलिखौ आं एसे दौदोंमोन नै जानो नागिराखै ओमफ्राय दा दसे थानानै आङो डक्टरनाव लांनो नागिरबाय चटा भीम फिसालाजों गेलेबाय नै ना बाबाना सोरबा बखालि थाफैदोलै बाबाखौ लाग्रा सोरबा फ्रि दंबा बखालि ना बाबाखौ लानो बामनो बानो स्कुल हाबबाथाय नै आंहाथ' सोलाबबावनायसो नंला ना बाबाना बाबुखौ लानो थाफै सोरबा फ्रि दंबा बाबुखौ लानो ना आबैयाबो लानो हाया मामियाबो लानो हाया बाबायाबो सोलाबा आबौआबो स्कुलाव थाङो ना बाबा नाहरदों नोङो ना गेलेदो दे बाबा गेलेया लोगोफोर नै आं दा सैमाखौहाय आङो डक्टरनाव लांगासिनो बेटारि गारिजों आङो माने स्कुटियावहाय थिखांनानै लांनो नागिरदों ओमफ्राय लांथ'वा बिदि मोननानैहाय टट'खौनो लिंहरबाय आङो ओमफ्राय नै दा उपेन मोनबाय बड'फा इउएन ब्रह्म गबनाय दा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो सिङाव बे उपेन ब्रह्मआ आरोना कालार फुनगासिनो ओमफ्राय हनै लहा थवा होगासिनो वालावहाय गोदोहाय जों स्कुल हाबनाय टाइमावहाय जों बेयाव बिराद गेलेयोमोन आरोना नैबे वालावहाय गाखोनानै थालाबायोमोन ओमफ्राय गाखोलाय ओंखारलाय बिदिनो खारलाबायोमोन जों बे वालावहाय ओमफ्राय बेयाव बैग्रि बिफांबो दं नालाय बे बैग्रिबो जायोमोन आरोना नैबे फोथार सेरावहाय स' लोगोफोर दहाय माने भेटेनारिया बन्द'मोन आरोना ओमफ्राय दासो नै थांफिनगासिनो आं ओमफ्राय बेटारि नेगासिनो आं दहायनिफ्रायनो गैया बेटारियानो आं माने फन नाम्बार लाखिखादोंमोन नालाय दा नै स्कुटिजों लाबाय आङो बिजि थुहैनोसै नै सिङाव दङ जारलासो भेटेनारियाव लाबोबाय नै दतमानि भेटेनारि बेयो बिजि थुसिगोन आरो दा खेबसेनो गंबा थुखाबाय नै लोमजानाय नायदोंमोन ओमफ्राय लोमजानाय गैया टेम्पारेचारा नर्मालसो आरो ओमफ्राय बिदिनो माने थुखोथाय सानाय सुनायनिबो थुदोंदां ओमफ्राय भिटामिनबो थुना होदों एसे ओंखाम जानो हानायनि जायैनि थाखायनो दुरबल जादों दलथा हामगोन स' लोगोफोर बिजिखौ थुखांबाय नै खेबसेनो गंबासो थुबाय आरोना बे दाख्लै एसे माबानानै बुजादों बायदि मोनदां ओमफ्राय बेनिफ्राय एसे आघात जादों आरोना बेनिफ्रायनो ओंखाम थोंखाम जायाखै एसे दुरबलमोन नालाय ओमफ्राय दा नै आदामोना आरोना सारमोना माने बिजि थुना हरबाय गंबासो थुबाय आरो राखांसिगोन दा आयौ मोनथारसै आयौ मोनथारसै आया मोनगारबायसो मोनबाय नै मोनोबा आयौ मोनबाय आं माम जानोसै दे मा उखैबाय मामसा जानोसै आं माम जा होनसै नै जिमनियाबो राखांबाय बिजि थुनानै नै रिंसार्टमोन फैदों बाबुखौ नायफैदों पागल लरगा स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना अननानैहाय आंनि चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर